गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। गोबाव साननि सिगांनिफ्रायनो ममता बेनार्जीआ दिल्लीनि लाल किल्लायाव फैबाय थानाय बोसोरफोराव हेंथा हानजाया बिबुंथि लाखिनो हाथारसिगोन होनना दाबि दैखांबोबाय थानायखौ हेंथा होनानै मैया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा फिन फैगोन बोसोरावबो लाल किल्लायाव आं फिन फिरफिला दैखांफिनगोन होनना बिबुंथि लाखि मैया 77थि भारत उदांस्रि सान फालिनाय समाव जोंनि भारतनि फिरफिलाखौ उल्थायै बिरहोफ्लांनायनि दायाव आसामनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानि सायाव नगाव थानायाव देशद्रहिनि मुङाव मोनसे केस होयो। बेराफारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 77थि भारत उदांस्रि फिरफिलाखौ बिरहोनानै बुङोदि थांनाय 2 बोसोराव सरकारा नारा नाथा आसामनि थागिबि सुबुंफोरनि हा-हुनि जेसेबां असुबिदा दं बेफोरखौ होस्रांनो बसुन्धरा 1 आरो बसुन्धरा 2 नि गेजेरजों खामानि मावनायाव रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मोन्दों होनना रोखा फोरमायो। बिथाङा बुंबावोदि बसुन्धरा 1 नि गेजेरजों 8 लाख सुबुंनि आर'जलाइ आरो बसुन्धरा 2 नि गेजेरजों 13 लाख सुबुंनि आर'जलाइनि जा समस्या दंमोन बे समस्याफोरखौ समाधान खालामनो हाबाय होनना फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावदो हा-हुनि जेसेबां समस्या दं बेफोरखौ फोजोबस्राङागौमानि जना थाया होनना रोखा रावजों फोरमायो। बिथाङा ट्रेन्सफारनि बिफानावबो अनलाइननि गेजेरजों मावनो हानाय बायदि 65टा अनलाइननि सुबिदा कृतज्ञता पर्टेलनि गेजेरजों जेसेबां पेन्सनफोरनि समस्या दं बेफोरखौ फोजोबनो हाबाय होनना बुंनायजों लोगोसे स्टाफ सेलेक्शननि कमिसननि गेजेरजों खायसे बेकार सुबुंफोर एसेब्लाबो सुंस'नो हादों आरो पुलिस बिफानावबो गोदान 22टा इ-सार्भिसनि गेजेरजों पुलिस आरो रायजोनि गेजेराव थानाय समस्याफोरखौ फुरायै फोजोबस्रांनो आखायाव लादों होनना रोखा रावजों फोरमायो। आरो लोगोसे श्रम बिभागनि 16टा सेवानि गेजेरजों रायजो राजाफोरा न'आव जनानैनो खायसे रेजिस्ट्रेसन आरो आइडेन्टि कार्डफोरखौ मोननो हासिगोन होनना फोरमायो। बिटिआरनि बेन्दोङावबो मैया बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा 77थि भारत उदांस्रि सानखौ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बेवहाय बिथाङा रिदोमखां फिलिं मिशन, थेंफाख्रि डिजिटेल इम्पावारमेन्ट प्रग्राम, ग्रीन बड'लेण्ड मिशन बायदिफोरखौ बेखेवना होयो। लोगोसे बड'लेण्ड पिक मिशननि अमा फिसिग्राफोरनो चेक राननाय, बड'लेण्ड सोमावसारग्राफोरनो मान बिलाइ बावनाय, डिजिटेल इम्पावारमेन्ट अफ CRCCजों लोगोसे तामुलपुरनि 4थि एशियान ख'-ख' चेम्पियनशिपआव बान्था आजावनो हानाय थरायना रन्जना सरनियानो मान बावनाय बायदि बायदि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन प्रमद बर'जों लोगोसे कातिराम बर', बुंथिगिरि बिटिआर, MLA लर्नि इस्लारि, MCLA बिटिआर माधव सेट्रि, बारग' डिसि बर्नाली डेका आरो सेन्ट्रेल UPPLनि नेहाथारि राजु नार्जारि। मैया 15 आगस्ट साना खायसे सुबुंनि जिउनि जोबथा खालारमोन। बे सानखौ लोब्बा लाखिनानै बाइक राइडिं खालामनाया खायसे सेंग्राफोरनि मोनसे फेशन जानानै फैबाय। मैया गरिसरनि बाङालिपारायाव मोनसे गिलु-बालु लामानि जाब्रबथाय जायो। बेवहाय स्कुटि आरो बाइकजों मोगा-मोगि सौग्रावनानै लामायावनो सासे सुबुंनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंनि मुङा जादों बिपुल निरुला। नाथाय लोगो ध्रुव निरुलाया थैहांहां जाना दं होनना सुलुङा फोरमायो। फारसेथिं 15 नं राजा लामायाव सिलापथाराव मैया चन्द्र रायनि फिसाज्ला 17 बोसोर बैसोनि आकाश रय आरो 18 बोसोर बैसोनि करण बिश्वकर्मा बिथांमोना AS 06R8179 एल्ट'जों मोगा-मोगि सौग्रावना जायगायावनो जिउ गोमायो। मैया 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिना हिन्दी सावथुननि मुंदांखा एक्टर अक्षय कुमारआ गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायोदि बिथाङा कानाडानि थागिबिखौ एंगारबाय। गोबां समाव बिथाङा गोबां सुबुंजों सोंलु खालामजादोंमोन दि कानाडानि थागिबि जानानै जोंनि भारतआव गावनि मुलाम्फानि थाखायल' सावथुन खालामदोंमोन होनना। नाथाय बिथाङा 2019 मायथाइयावनो भारतनि थागिबि जानो आर'जलाइ खालामदोंमोन। नाथाय जिहेतु भारतनि नागरिक जायोब्ला मोननै हादोरनि नागरिक जानो हानायनि आयेन भारतआव गैया, बेखायनो बिथाङा मैयासो भारतनि फिन नागरिक जाफिननो हाबाय होनना बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायो। विश्वकाप क्रिकेटनि टिकेटखौ मैया 15 आगस्टनिफ्राय रेजिस्ट्रेसन खालामनो हाबाय। 5 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 19 खालारसिम जानो गोनां बे बादायलायनायाव गिबि सानखालि निउजिलेन्ड आरो इंलेन्डनि गेजेराव जागोन। मख'थावना दि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव बादायलायनाया जागोन 14 अक्ट'बर खालारखालि। नाथाय टिकेट काउन्टाराव जायफोरा टिकेट बायनो होनना सानगासिनो दङ बिथांमोना 30 आगस्टनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम मोननो हागोन। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।